राजनितियाव खौसे जानाय आरो बायस्रानाया बे मोनसे जेनेरेल कर्स बे गोदान बुस्थु नङा दे जों बेखौ बयबो मिथिनाया मोजां एखमबा खौसे जायो एखमबा बायस्रायो बे जाबाय राजनितिनि मोनसे केरेक्टार दा जोंनि बर' पलिटिक्सआवबो खौसेबो जानाय मोनसे नोजोरबो दङ आरो बायस्रानायबो नोजोरबो दङ नङा होमबा राजनितियाव मोननैबो सम्भब जायो दा आथिखालाव जि थासारियाव बाथ्राफ्रा ओंखारलायबाय थादों बेखौ जों बयबो सरसायावनो दंबाय थायो आरो बे सरसाखौ जोङो बेसे लेभेलसिम लांलायनो हायो बे जोंनि रायजो राजा जोंनि दैदेनगिरिफोर बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि सिन्थानि सायाव निर्भर खालामगोन आरो बेवहाय जों नेगेटिभबो नङा आरो पजिटिभबो नङा टाइम आरो सिटुएसन आरो जोंनि सानलायनायफ्रा बबेबा लेभेलाव जुदि गोरोबहैलायलायबा हयथ' रायलायनायफ्रा मोनसे लेभेलसिम सहैनोबो हागौ आरो बे लेभेलावनो दंबाय थायो खिन्थु जोङो नेगेटिभबो जानो नाङा आरो टु माच जों इमसनेलबो जानो नाङा जोङो बे गोबांखौ आं नुदों जे खौसे जानांगौआथ' बुंनाया गोरलै खिन्थु बेखौ मेकानिजमाव ट्रेन्सफार खालामनाया खोब गोब्राब आरो बे थासारिखौ जोंनि बर' पलिटिक्सआवबो जों नुबोदों गतिके जों सिस्टेमेटिक भाबै धैर्यनि गेजेरजों जों थांनांगोन आलदा आलदायैबाबो राजनितिखौ जों मोजां खालामनांगोन राजनितिआ मोजांल'सो जानांगौ दा दिनै बिपिएफआबो खालामदों इउपिपिएलआबो खालामदों बिपिएफआव सरकार दालांखांबाय दिनै जों इउपिपिएलआ सरकार दागासिनो दङ नङा होमबा दा बेवहाय सोर मोजां मावदों मोजां मावाखै बे बाथ्रायासो सरसा जानांगौ दा बेनि गेजेरावहाय गोबां बाथ्राफ्रा ओंखारदों जे बिटिसि ओनसोलनि पलिटिक्सखौ लानानै बेवहाय जोंबो सरसायाव दंबाय थायो सावरायबाय थादों गतिके बे बागै गोबां बुंसोनांगौ दं होननानै आं सानाखै इयुनाव गासैबो बाथ्राफ्रा निश्चय रोखा रोखा जाहैगोन सार बिजेपि मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि डायबेटिसनि थाखाय फाहामथाय सरासनस्रा सावस्रि फाहामथाय बिखा बेरामनि सायाव फाहामथाय नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला